Hello guys, welcome to my YouTube channel. Dayo niya morning jalabay, hinjong ham jalabay niya. Wow. Nơi à. Mà trứng ra khơi ra đâu. Sungna to hono min siya ma. Ang sung na này kan tập. Dạ. Dukya din na ha. Phung đi phung ra bay ni nhá. Beनिफ्राय आंबो दिनै स्टोर खुलिनानै गांनैसो सुनो हाया नालाय बेखायनो गांनैसो थुबियाव हैनांगौ नै बेफोरखौ मुजाफोरखौ इदिनो दोनो हिनजावा बे लेथ्रा सुना दोननांगोन बेफोरखौ सुनांगोन गांनैसो जि थुबियाव लांनांगोन मर्निं जाबाय बेफोरखौ खननाय रेडि आंना खननांसिगोन नङाबा जाया खनाबा लोगो जाबाय ना खननाया नैया बेखौबो खननांसिगोन बिराद गिलिर बारा गुसु नालाय जि गुसु रुमाबो बाब्रे जोंना डेन्जार एसि बायदि बरफ गोलैनाय बायदि गुसु जायो जोंना रुमा गरमावबा गरम थान्दावबा थान्दा बास दायनिखौ खननो हाबाय आंनि खनबाय बेफोरखौ सुनो लांनांगोन थुबियाव गांनैसो हैनांगोन साफा जानायनि जि मोजां सान्दुं ओइ नोंसोरो सान्दुं सायनो फैदो मालाय बेयाव सान्दुं सायो फुंनि फुं जादो बेफोरो साफा खालामनांगोन बरियानो साफा खालामनाय नाङा थाखायो बे लेथ्राखौ गारनांसिगोन ओमफ्राय आं दुगैनानै जानोसै थांनोसै मानि प्लान्टआव एसे दै होनोसै बा गोबाव देबाय दै हैया बे पदिना जि मोजां जादों नै जानांसिगोन बेखौ बेयाव बारा दै होजाया नैबे पदिनाया बिराद मोजां आरोना मोनामसुनायनि जि मोदोम दैखौ बाथोन जानांगोन आं नाय आंनि लाइआ दाबो थैयाखै इमान मोजां जादों नै आरो बोथिसे मोनजालायसिगोनसो गावनो जादों आरोना बेगर सारना होदोंमोन आं नैया बेयाव साम' मानबायबाय थायो नालाय बेखायनो जानो हाया बेखौ मुगैयो साम' मानबाय बिराद गिदिर बेखौ सुनोसै बे बादामालि जाथारबाय नेया बेखौ हुना होबाय साफानो बादामालि जादोंमोन दा एसे दै सरना हामसिगोन आरोना नङाबा बादामालि जाना दंमोन दायो सरनानै बेयावनो दुगैगोन आं बरियानो सान्दुं बे थालिर दंफाङा खैबार दानो ओइबारनो जायो बा थैखाया दा दानना होबा आरो ओंखारफिगोन फिसायैनो नै फिसा ओंखारबाय दै ओंखारबाय बेखौ सरनानै साफा खालामनानै लानोसै बिराद गुसु दैयाबो बा ओइ जारौ मा खबर दुगैगोन ना आंजों नों दुगैगोन ना दुगैयाखै उन्दुनासो होबाय नालाय नायनि चुक्लु नै लोगोफोर सुनो गोनां जि आरो बेफोरो बा ओरैबायदि बुरजा ओमफ्राय बे रुमावबो दङ जोंना सुनो हागोन ना लासै गांसे सुनो हागोन इयावबो नैया वाव दिल भी टूटा मेरा नै बेफोरखौ सुनांगोन कृष्ण आमलायखौनो मोनसे जानोसै आमलाया बे डिमाकुसिनि बाजिलानिफ्राय लाबोनाय
दै सरखाबाय आं ना दुगैनोसै बेयाव नायनो आरामसे सान्दुं सायनानै नै आइखौ आङो धुबियाव हैनोसै दायो बेनिफ्राय बेखौ न'आव हाजिरा लिंसै सोरखौबा इमान बुरजा हाया बेखौ सुनो आं बेखौ धुबियाव हैनोसै आंनिखिना बेखौ दोनसै बे गिदिर गिदिर नालाय थिखोनो हानाय नङा हाजिरा लिंबाबो लोगोफोर नैया जि सुनो फैबाय नालाय बाजैया बेखायनो आङो स्राफ साबुन बायना लाबाय दायो थांगासिनो दङ नायनोसै नोंथांमोनखौ देखायनोसै आं दायो लाबोबाय ओमफ्राय मेथाइ लाबोबाय बेयाव मोनखायो बाल्थिङानो बाल्थिं लिरदिदा साबोन निया जोंहा बेबि गाला गरमलै थाबायनो हालानो सान्दुं नायदोंमोन बेनिफ्राय नैया बेयाव सान्दुं नांनो थाखाय थालिर बिफांखौ माबा दानहोबाय आं दाननो मोना नालाय दा सिटुवेसन इज भेरि बेड ओरैनो बाल्थिंसो लाना फैलायबाय बाल्थिङानो बाल्थिं गिदिर गिदिर जाजोब्बाय बेनिफ्राय नैया सुसिगोन दा क्लियार सान्दुं गोलैनो थाखाय माखो दे नोंसोर जाबाय था लोंबाय था थांसै सा लोंला आं आधा दखान खुलिना फैदों कास्टमार फैगोन थांथो दे जानाय लोंनायालाय दा ओंखामा दा लाबोगोन रं है अमा जाबाय थानाङा बेमाराव दायो थांलांसै आरो दखानाव आंना पार्सेल होनो फैदोंमोन बेनिफ्राय साबोनबो गैया नालाय बेखौबो होफैबाय again back to home again back to दुकान सफैबाय लोगोफोर दुकानाव रावबो गैया जास्ट फैबाय खुलिफैबाय जोंनि गानजा सक फैनानै लोगो सासे फैदो जिरायगासिनो दङ ओमफ्राय नै आंनि लुक्स नायदो फैनानै हिन्जावा एसे रेस्ट लायो टसकखौ लाबोना दोनफैदो आरो ना फैबा रेस्ट लानाय हिसाबै बेनि चेयारखौ बेयाव बरना दोनबाय आं आलासि फैदों नालाय बेखौ लांसै लकेल दाउ जाहोनोसै निया दायो न'आव खामानि मावगासिनो दङ थांगासिनो दं गरेस्वर दासो आङो फ्रि जाबाय आरो ना कास्टमार दङमोन ओमफ्राय दायो थांगासिनो दङ धुबियाव जि होनो निया ना जिखौ लोगो सासे लांफादों दायो आङो धुबियाव लांसै थांनाय बोसोरनि गस्ला देग्लायबो गाननांगोन नालाय गैया बायनो हाया दादा बिलौ बे होलांबाय बे गरेस्वर धुबियाव बेजोंनो बे गदं सिङाव दायो साहा लोंना थांसै जोंहा चल' जोङो माबा मोनसे जाना लानोसै निया नौकाट केक चावा पर'था जाबाय मालायनि साय लोंसै कालागानजों दायो लोगोफोर न'आव थांगासिनो दङ ओमफ्राय निया लामाया बिराद गाज्रि जाना दङ बिखिना गरेस्वर टु खैराबारि र'डआ बेनि बेखिना बायना दङमोन आरोना लोगोफोर दासो बानायगासिनो दङ निया बिराद मोजाङैनो दायो थांलाय फैलाय एसे खस्थ' जादों बिराद रिक्सि आरोना बायजोबनाय नायलाय निया लामाया नायलाय नोंथांमोना वाव नैया दिनै गासैखौबो सुना होबाय आरो गांनैसो दंबावो सुनो बाखि थाबाय बेनिफ्राय धुबियावबो गांनैसो होबाय बेनिफ्राय नैया बेफोरखौ गासैबो दानस्रिबाय आदाया ओमफ्राय बाजैया सुना होबाय निया गहपुरनि सुन्दुरि बाजै दे जोंहा गहपुरनिद्राय नङा धुबिया ओमफ्राय नैया इथिं सुबाय
गथ'फोरनि गावसोरनि बेसर बारिखौ देखायनानै ओंखाम सोखाम जाबाय माबा बेसरबो So logo for the invitation say thank you so much and bयनिसिमबो बाय बाय नैया जि मोजां ओंखारदों वाव